everyone, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअआव आं नोंथांमोनजों आंनिनो लोगो आंनो दख'ना गिफ्ट हरदोंमोन बेखौ नोंथांमोनजों आं शेयार खालामनो होननानै सानदों। मानो होनोब्ला नोंथांमोना आंनि दख'नानि भिडिअखौ बिराद मोजां मोनो। आं दख'नानि भिडिअ आपल'ड खालामबाथाय नोंथांमोना गोबां नायो। बिनि थाखायनो आं दिनैबो माबायदि गिफ्ट हरदों आंनि लोगोआ आंनो बेखौ नोंथांमोनजों आं शेयार खालामनो होननानै सानबाय। स' जाय बिथांमोना दख'ना मोजां मोनग्रा दख'ना लाभार्स नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय माबायदि दख'ना हरदों आं नोंथांमोननो देखायनि आरो मानि थाखाय हरदों बेखौबो आं खोन्थाखानि। माने आंनि लोगोआ हाबा जाबाय नालाय ओमफ्राय बिनि हाबायावहाय आंखौ मेकआप खालामनो लिंहरनायखाय आं थांदोंमोन। माने बिराद लोमजानायबो जादोंमोन आङो, गगा मोननाय माथोआनो ओंखारामोन आंहा बे टाइमावहाय। थेवब्लाबो माथो ओंखारालासिनो माथोआनो एकदम खोनायानोमोन आरो गगा मोनबाला गुजुबाला बिदि जायो नालाय। गुजुनायबो जायाखैमोन बाट गगा मोननायबो इसिबां जायाखैमोन, गाराङा थरायदोंमोन आरो गाराङा थरायनानै एकदम माथोखौनो मा रायलायो खोनायामोन आरो एसेल' एकदम बुजि मोना। बिराद खस्थ'यैनो आं थांबाय नालाय बिनि थाखायनो मोजां मोनबाय आरो लोगोआबो गोजोननाय मोनबाय। ओरैनोथ' हाबायाव थांखागौमोन बाट थेवब्लाबो बिदि थांगोन होननानै साननाय जायाखैमोन। बिदि थाहैबाय आङो, खस्थ'यैनो थाबाय नालाय बेनिखायनो बियो बिराद गोजोननाय मोन्दों होननानै आं सानो आरो लोगोआलाय आरोना जेबो नङा। ओमफ्राय बियो आंनो बेखौहाय गिफ्ट हरदों आरोना दख'ना। बे जोमग्राखौ नुदोंना पुरा हल बडि आगरखा नै वाइट कालारबो नंजोबा बियो अफ वाइट। ओमफ्राय आं बिदि खानानै लाबाय, माबायदि नुदों नै बिदि खानाय गैयामोन आरो जिंनिखौहाय आङो मोजां मेसिनावहाय बेखौ सुनानै ओमफ्राय बेखौहाय खानानै लाबाय आरो माबायदि नुदों नोंथांमोना बुंहरलाय। अफ वाइट ओमफ्राय पिच कालारनि आरो गेजेरनि बिबारा, ओमफ्राय बियो गल्डेन कालार ओमफ्राय पिच कालारनि। माबायदि नुदों नोंथांमोना बुंहर कमेन्टावहाय। नै बिथिंबो खाबाय आरो ओमफ्राय दाना दख'नाखौ देखायनि आङो। दख'नाया नै पिच कालारनि, बेबो पिच कालारावहाय वाइटनिया वाइट ओमफ्राय गल्डेन दङ। ओमफ्राय बेखौबो आं जिङाव बिदि खानानै लाबाय आरो नै गोदोसो बिदि दख'ना दायोमोन ना जोंहा, माने जोंनि मा होनगोन गोदोनि आनैमोन आबैमोन बिदि दख'ना दायोमोन ना। दाना बेफोरनो सोलिफिनजोबोसै आरो। माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्टावहाय बुंहर। आंथ' बिराद मोजां मोनदों। स' आंनि लोगोनिसिम थेंक इउ स' माच आंनो बे दख'नाखौ गिफ्ट हिसाबै हरनायनि थाखाय। दाना नोंथांमोना कमेन्टावहाय बुंहरदो माबायदि मोनखो। आंथ' जोबोद मोजां मोनदों नै। ओमफ्राय बेखौहाय आं खाना लादों। आं खानायनि भिडिअखौहाय आवगोलावनो आपल'ड खालामदों, मोननै भिडिअ दं। नोंथांमोना नायाखैब्ला चेक खालामना नायबानो जाबाय आरो आङो होनानै होगोन बेनि लिंकखौहाय, बेनि खानायनि लिंकखौहाय नोंथांमोना नायबानो जाबाय। ओमफ्राय आरो जुदि नायबावनो लुगैदोंब्ला बिदि खानाय कमेन्टावहाय बुंहर, आं खानायनि भिडिअ आरो बानायबावगोन। स' बेनोमोन दख'ना, बेयो जोमग्रा। स' भिडिअखौ आं बांद्राय गोलाव खालामला, बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन। जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो। स' बाय बाय, सी यू इन द नेक्स्ट भिडिअ।